Good morning, Mama. Good morning, Dede. आंना प्रिन्सेसा स्कुलाव थांनो रेडि जाबाय दिनै आंकोलजोंसो थांगोन नामा ना आंकोलजों थांगोन ना ओमफ्राय दाहाय लायनाय समाव नोंनि सुट्टि टाइमाव दादा लायनो हागौ मिथिबाय मिथिबाय ओके होनदो इधर उधर नहीं जाना नहीं खेलना हॉल में रहना ठीक है ये हॉल में रहना ओके चलो ठीक है नै सासे बिन्स भाजाजों ओंखाम जादों खारबावबाय आरोना जारलाहाय सासेनाबो एग्जाम जागासिनो बहा थांगोन नै जुमसो जाजोब्बाय थाम्फै होगासिनो नै मैयानिफ्राय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै इंलिस दङ सोर माराय मेरा बेटा सोर माराय ठीक है बाय बाय